हेलौ आंनि इउटुब फेमिलिफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोना जों अबाव थांनो नागिरदों आरो जों मा जायगायाव थांनो नागिरदों नोंथांमोना भिडिअजों लोगोसे नायलांबाय थादो आरो नोंसोरबो इन्जय खालामफाबाय थादो। प्लिज गो भिडिअ नायलांबाय थादो जोबजासिम। नोंथांमोना बोरै मोनदों जायगाखौ नायनानै? खोनायाखै? साला जायगाया बरिया बाला भिडिअ ओइ बे गिदिर होननायनि माबा भिडिअ जादोंमोनलै। ब्लेक बिउटि होननाय मोनसे एलबाम दंना बेनो जादोंमोन। Beautiful जायगा। Sangka? Masih dah. Không kia đâu. Salah không kia được. Aku tuh les makan aku tuh les. Sab ini sih. Sabsa godan iफोरो नैबो गोदान गोदानालाय हाबायदों हाबायदों साहा बागानावलाय मा लाबावब्रा फाइनालि फैयै मोनफैलायबाय नै भुटाननि गेटआव। नोंथांमोनाबो नायलांदो भिउखौ बोरै जायो आंजों भिडिअजों लोगोसे नोंथांमोनाबो इन्जय खालामफादो एसे। जायगायाथ' ओरैबायदि समायना मोना नाथाय गेटखौ मोनबारनो मोना मा होनना आरोना गेट पास लानांगौ ओरैबायदि समायना गासिबो ओरै साहा बिथांमोना हाजो गोजा गाहायथ' एकदम गाहायथार आरोना बारनो मोननाय बाथ्रा जागौमोन।
आस्लाबाखायनो माला केब फिसिगासिनो लागावदों बरिया हिट